आसार दैमारि न' मा गामि बुङो बेखौ ओरैनो कमलाबारि कमलाबारि न' गय बागाना नोंसोरनि गोजानाव न' जोङो दायो 13 दं 13 दङ न' बहुद मोजां जायगा मोनदों आदामा थाफैनो रोंदोंलै खिन्थु आयौ गय बारिफोरावनो आरो खै बोसोर जाखो होनदों बे गामिया जोङोलाय मथा मथि दायो 20 बोसोरसो जागासिनो आरो 20 बोसोर जागासिनो न' फार्स्टनि थानायफोरा माने न' लुवाखैमोन नालाय आदसा ओरैनो हाग्रा दाननायफोराव थांलाय फैलाय दानबाय थाबाय 2000नि सिगाङावनो हाबनायालाय जोङो होमबाबो माने हाग्रा जिद्रायखाय जों गिनानै मैदेरफोरखौ गिनानै बारा न'आव लुनानै थायाखैमोन आरो ओरैनो 2000निफ्राय जों लुना थानाय जादों आरो आदसा न'खर बेसे दङ दा गासै बेयाव 13 घर ओरैनो नोंसोर बबेनि जमा जादों बेयाव जोङो पुरनानिबो दङ जों बै बिजारि होननायनि ओमफ्राय माखासे ओरै सानजा बिथिं बबे साइडथिंनि सनितपुर गोलैयो सनितपुर न' बहुद मोजां बाख्नायथावना जायगालै कारेन्टफोराथ' नोंसिनाव जाजोब्बाय न' लामायाबोथ' जाबायानोसै दायो लामाफोराथ' दायो खस्थ'आनो दङ गालफोर बायदिसिना मोनथ'वाखै दंग'फोरा ओरैनोथ' सोलिनोथ' हाबाय नोंसोर लामाफोरा साइकेलफोरजों थांनाङो बा गारि गुरिनि बेब'स्था माने गामिफ्राव हाबा आरो आदा गया बेसेबांसो जायो ओरैनो आंनियाव दायो थाइहांदोंसो आंनिया ओमफ्राय बियो ओमफ्राय बिथिं बारनायनि खै बिगा गायखो आदाया गयखौ ओरैनोथ' दायो न' लुनायजों लाबोदों 4 बिगा दं आरो गय खिनि जायगासो आधा बिगासो एसे बारायानो जानो हागौ आरो जेनेबा न' लुनाय थानाय ओरैबो लांदां दं ओरैबो लांदां दं मथा मथि 3.5 बिगासोआ दङ आरो गया ओरैनो माइ आबादफोरखौ मावो न' आदसा ओरैनो खै बिगा मावो आदाया ओरैनो माइयाथ' ओरै बारनानै गायनाय जायो मथा मथि 5 बिगासो जायो आरो आदसा 5 बिगासो टेनसन गैया दैया फैयो बेनो ओरैनो जानाय दैफोरालाय जानाय दैया खिन्थु बिराद खस्थ' न' बोहैनाय दैखौसो जानाय नै जोंहा नैबे जायगायाव कमलाबारि बुङो जों आदर्शनि माजबाद ओनसोलनि माजबादनि गामियाव माजबादनि बे कमलाबारि बागान बिथांमोना दैनि थाखाय गोबां उसुबिदा दङ लोंनायाव दा बिथांमोना दै बुस्थुखौ सुबिदा मोनबाय कारेन्टआबो अबस्से मोनबाय ओमफ्राय लामाया खैथामोन कालभारनो मोननो थांलाय फैलाय उसुबिदा दा बिसोरनाव लोंनाय दैनि थाखाय उसुबिदा आरो मा उसुबिदा देलाय आदा दैयानो मेन दैजों लामादों जोंनो दैजों लामाजों उसुबिदा जायो बिसोरनाव आदसा दा गासै बेयाव मोनबेसे बे एरियाजों मोनबेसे गामि दङ जों बेखौथ' दायो बुंथ'नो हाला मथा मथि दङलै गामिया बेयाव ओरैनो जोंनि बे बान्दोआव गोलैनाय आन्थायानो 300 घरनि बारा दङ 300 घर दङ न' बारा दङ बान्दोनि बे बान्दोआव गोलैनाय आन्थायानो ओरैनो बर' गामिया खैथासो दङथाय मथा मथि बे हादान एरियायाव दा 15टा ना मा गामि दं खोमा 15टा गामि दङ न' ओरैनो आरो ओमफ्राय बिथिं बाखि बेलेग धोरोमनि मानसि दं गामि बिदिनो जोंनि बाथौआरि हिसाबैनो माने 15टा ना मा दङ बे दालाइ आफादाव आरो माखासे बै माजबाद बियाबाव हाबना दंहैयो खैथामान गामिया आदसा बे आदामोहा बे हाया दायो बै कागज पत्र जादोंना जायाखै कागजआलाय जों बे माबाखौ मोनबाय जेनेबा बे दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ खाजोना लायो आदसा मोनबाय आरो दे सुबिदा जालांगोन आदामोना गोबां खस्थ' खालामदों जथेस्थ' खस्थ' खालामदों जायाबा जोंहाथ' आरो जेबो उपाय गैयाना मावनानै जाग्रा जोङो जेबो दे होमबा न' दे नै बे गयखौ नाय सोर बानायगोन नै सारि फुटावनो नै बिबार लाबाय नै गया बेसेबां गया गासै 10 फुटसो जागोन 10 फुटनि गेजेराव 4 फुटावनो बिबार लाबाय नै 4 फुटावनो थायदों नै गया रायजोफोर नायफै नै जोंहा पार्टनारफोरा रायजोफोर नै नायफै 4 फुटावनो थायो जोंनि थिनि बायदि 20 फुट 30 फुट नङा बिथिंनो 4 फुटावनो थायो फैनोसो गोसो जाबाय बिथिं जोंनि थिनखौ फानना फैनानै फैनांसिगोन बिथिं नै 4 फुटावनो थायथारदों नै मानसिनि गाहायबावसो कमलाबारि खस्थ' मावबोनायखौ बायना लाफैनोसो लुबैलाङोलै बिदि नुबाला गावनि हाखौ बायस्लायस्लाय बेफोर हाखौ बायना लाफैनो हाया न' सम्पतिनि थाखायबा आरो जेनेबा
मा खामानि मावगोन बेबा एसे लांदां जागोन नामा इमान मोजां लामाफोराबो नै न'आव हाबनाय लामाफोराबो बिदि था नै मोखांफोराव नुदों इदि दा मोखांफोराव नुदों बे जायगाफ्रा ओनसोला बिराद नायनो समायना बेकग्राउन्ड बिथिंगा नै बिथिं नै आं फिदिंना होदों नै बिथिं गासैबो बा गोजा आरो नै बिथिं नायोब्ला नुगोन नोंथां नै गय बारि बागान जोबथाबाय बिथिं गैला दं नायथावना नै बेबायदि हाजो सेराव दोङो जोंनि बर' मानसिफ्रा बारा नङा 30 बोसोर मोनजाबानो बेसे जाखाबाय जोंनिथिंनियाथ' बा बेसेबां गोजौ थांनासो थायो ओरैबायदि रायलायनो लुबैनायला भिडिअ लाना रायलायनो लुबैनाय लकेल मेसाबा मोजां भिडिअ लानो गोग्गोखा आरो गोजोन गोनां मेजरिटी पुरा जाबाथाय नायदो कमलायाबो जागोनलै न' गेजेराव मानसि गैया नामा बिस्रा दों नै जों हाजो लामा बे लामाखौ हाजो लामा नायनो नागिरदों नै गय बारि नायनो फैदों गय बारि 하찌 하야 하요 하찌 하요 हालु फायना बुरजा बुरजा फैयो हाथिया और गेजेराव फैयो खाथियाव अ खाथियाव गोग्लैनानै गारबा टाइमला फैफिनो रामाबारि लकेलनियानो